हेलो एवरीवान नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसे आरो बरायनो बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ मैया खोथिया फुदोंमोन जोंनिया ओमफ्राय दिनै माइ गायनो फैदों आरोना लायज्लाय लोगोबो दं आरोना सासे ओमफ्राय आं गायनो फैदों आरोना ओमफ्राय गायनोसै नोंथांमोनाबो भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय था होननायानो जायासै आंना माइ गायदों माइ खायसे हरै थांबाव नै माइ गायदों ओरै आरिsto आरिsto माथो मम्मी थालाबायो आने फैसा मारी भी जोड़ Abaya maliknya bisa malik hijau malik gue usut आं गायथ'लेहाय साइख्लुमावसो थाहैनोसै आं जोंनाव फैदो दा गायनो जोंनाव सालांनो फैदोंमोन जों ओमफ्राय साया जाबाय ओमफ्राय दायो हैनोसै नालाय हानोसै हनै जि गोसा सान्दुंआबो दासो नै आयौ नै सान्दुंआ बिलाय दे जागोन थांसै थांजा न'आव थांफिनसै आं माबानो ओंख्रि संनो साहाखौ इसिनो होफैबाय ओमफ्राय बेनिफ्राय मामिया लानानै थांबाय ओमफ्राय आङो न'आव फैफिनबाय आरोना मा होनो मोसौजों मै होग्राफोर दंमोन आरोना ओमफ्राय आलि खोग्राबो दं खोथिया माबाग्राबो दंमोन बिसोरनो ओंखाम संगोननो
जोसा गायनो फैखादों ना दंग' खर'जोंसो गायगोन जों ओरै गाया हरैसो गायगोन जों मा याव गायनोसै नो लावगि गाय बिदि नङा आयो आं गायनोसो फैदोंथ' नङा आं गायनो गोरोंखा बनामबाव आयु Mingna mengakai nani? Rau Zaspit gay kayo nani. Zingi haitua. Besi hizauda mai gaigra kami ariskla. Zingi haitua mai gainya ming seterwenda. Enolai? Nơi một khang áo hạp nào rồi đây. Cái thế rồi bây giờ nên không. Hi hi miệng bài. Anh không có sao. Trời ơi, tôi có khả năng gì? Barang udah sebelum ngabe yang mau udah sebelum ini. Nah. Nela itu kai thile beda. Video ko next video. Bye bye. Love you.